Majoda Beach जाबाय beach hopping खालामगासिनो बेनिफ्राय दा Benaulim Beach आव थांसै चलो man let's go to another beach now with auto गारि गाखोनो बाथारबाय भिडियो को स्टार्ट खालामनायनि सिगां हेलो एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ बे भिडियोखौ स्पन्सर खालामदों मॉडर्न गुडनेस जाहैबाय वन स्टॉप शॉप फॉर ऑनलाइन मर्चेंडाइज शॉपर्स द आइडिया इज टू प्रोवाइड वैल्यू एंड सेव टाइम फॉर कस्टमर्स विद अ वैरायटी ऑफ यूनिक प्रोडक्ट्स इन one place. Their mini vegetable crusher is wireless, rechargeable and BPA free. It has sharp blades for your desires such as seasoning, garlic, nuts, vegetable, meat, ice cubes and many more. And if you're looking for one, the link is in the description below and you can use my coupon code Chinmoy to get 10% off on your purchase. Dile video ko start kalam dini. Second beach for the day, be जाहैबाय Benaulim Beach. जों थानाय खाथियावनो beach hopping खालामनाय second beach आव फैबाय दिनै. बावनो डिनार सिनार खालामनानै थांसै लान्च टान्स खालामसै दसेनि उनाव गेलेबाय दिनै नानिया दैयाव she had fun. You want to have ice cream here? Huh? दा सच्चे 5 मिनिटनि थाखाय गारि गाखोबोनायखाय एसे दुखु मोननानै दं What beach is this? Benalim. Come here. Welcome to Benaulim Beach. क्या चाहिए क्या चाहिए आपको बताओ मार्केट में से जो गोल होता है उसमें जाके सेम करते हैं मुझे वैसे चाहिए I don't know if you find it here. Did you see it somewhere? हाँ? है क्या चलो अच्छा ठीक है चल यार लेके आया था मैं नानी ने ट्यूब ना घूमन ना मले बिजों फिसा दखान बीच खाथियाव नै नानिया मालाय बीचआव दुगैनो Come here. Much needed break मोनबायलै सप्तासे बन्द लानानै फैबाय गवायाव खामानि बिराद जागासिनो खामानि Thank you. बिदिनो हाबबाथाय सोंखायो जेट स्की पेरासेलिं दङ बाव नायनोसै मा खालामनाय जायो Benaulim Beach. I like the beach. Nice. Hey, kau nudengna beku banana right bunga. दैयाव लांनानै साब्रैसो जिरायनानै बोटजों एकदम फिदिंलाबायो गोलैयोलै टाइम पासनि थाखाय गेलेनाय मोजां एक्सपिरियेन्स मोनसे बोटफ्राबो दंजोबथारो माथो नै बेनो जाहैबाय बीचआ इट्स नाइस दाथ' खालि नुदोंना नोंसोर बाव गासिबो टेबोल बसायजोबगोन दाहाय डिनारनि थाखाय कैंडल लाइट डिनार आराम बावनो खालामनानै थांसै बोरै बिसोरलाय थैंक यू नहीं बेना जोंना बावनो जिरायनोसै साक हैं मेहर ने वो लिया मैंने ये ले लिया हैं 100 rupees what else how is it
माबायदि खिन्थालै हैं? अच्छा लग रहा है क्या? 100 रुपए में तो बहुत अच्छा लगता है। आँखों में हरियाली। अभी थोड़ा गेटअप में आना है, ये भी चेंज करना है, टी शर्ट थोड़ा। पूरा जाते जाते लगता है पूरी शॉपिंग हो जाएगी हमारी। नोंथांमोनानो बीचखौ एसे देखायनि बेनो जाहैबाय बेनॉलिम बीच। एक्टिविटीजआथ' मा बुंबावनो वाटार स्पोर्ट्स दङ, पेरासेलिं दं, जेट स्की दं, ओमफ्राय बनाना राइडबो दङ। बनाना राइड भी है। बनाना राइड में एक्चुअली क्या करता है, दे इंटेंशनली ड्रॉप यू इन द वाटर एट द एंड। अभी ये सब बन रहे हैं ना इधर, हाँ तो हम लोग लकी है। या लास्ट 2 हफ्ते में, 1-2 हफ्ते में ही धीरे धीरे ये सब बनना शुरू हुआ है। राइट। तो सब कुछ भी नहीं था बोल रहे हैं ना। Like- नॉर्थ गोवा फिर भी शायद थोड़ा खुल गया था, साउथ गोवा अभी भी लास्ट 2 days में या फिर 2 weeks में। नौ नहीं पेरासेलिं खालामगासिनो। बेबायदिनो शाक्स दं बाव रेस्टुरेन्ट्सफोर, जुदि फैनानै टाइम स्पेन्ड खालामनोबा आराम टाइम स्पेन्ड खालामनो हायो नोंथांमोना, जेरावबो जुदि बेरायनो थाङाबा। मोनफा मोननै बीच थांदो, आफ्टारनुनाव मोनसे बीच, ओमफ्राय इभिनिंआव मोनसे बीच, बेबायदि खालामनो हायो। बीच हॉपिंग, राइट? But we just did 2 beaches. थोड़ा ओल्ड सिटी भी एक्सप्लोर करना, ओल्ड गोवा एसे एक्सप्लोर खालामनांगौ। स्कूटी लानानै बेरायनोसै बाव। नानिया गारिखौ गाखोनो बाजारबाय। मैंने बहुत बड़ा धोखा दे दिया। हम लोग कार लेके आए इधर ये सोचते कि घूमने के लिए काम आएगा, वही तो ट्रैवल बहुत एक्सपेंसिव है। गाखोबानो गोबायो नालाय, माथो खालामबावनो उपाय गैया। इन्स्टाग्रामारफोर दङ, ओइहाय स्विं खालामनानै बेरायगोन देखायनो। औ नै स्विं दं, हैया हैया गेलेनि। क्राउड बांद्राय गैथ'आ, इतना क्राउड नहीं है ना अभी, लेकिन इट हैज स्टार्टेड इन द पास्ट 2 weeks। आई थिंक दे हैव ओपन अप एवरीथिंग स्लोली। टूरिस्ट सीजन जाबाय ना, नभेम्बर डिसेम्बर गासिबो खुलिजोबसिगोन। बाव फैनो नोंथांमोनहा डाबल भ्याक्सिन जानांगोन। डाबल भ्याक्सिन जानानै 15 दिन, बेयर मिनिमम 15 days वैक्सीनेटेड जानांगोन आरोखि। बेसिकली यहाँ पे एंटर करते हैं, बॉर्डर में चेक करते हैं, और फिर होटल्स में भी वो मैंडेटरी है, लास्ट फॉर द सर्टिफिकेट, अदरवाइज यू कैन नॉट सी, अदरवाइज यू हैव टू शो द नेगेटिव सर्टिफिकेट। आरटीपीसीआर देखायनांगोन नङाबा नोंथांमोनहा। आज पता नहीं बीच एकदम बीच एकदम डेड फिश दंजोबो नै इनसाइड, इट्स ऑल डेड फिश। That's sad. Seriously, नानिया गेलेगासिनो बैहाय मालाय। That's my hair. That's our place. That's a restaurant. नायदो, से भ्यूआ। क्या खेल रही तू? हैं? आज का हो गया पानी का कोटा तुम्हारा, ये डन। जुदि बीचआव गेलेबायोबाबो नोंथांमोना आरामसे चेंजिंग रूम दंखायो, शावर दङ, so you don't have to worry। बेनो जाबाय बावनो डिनार सिनार खालामनानै थांसै दिनै। दा डिनारनि सेटआप जायोबा देखायगोन नोंथांमोना। What a beautiful sunset, नायनोसै फोथा बादि एकदम बढिया। That's nice। तो थांगोन दिनै रायजोफोर, दसे उनाव लोगो मोनफिनगोन। अखा खोरोमबाय, ओंखारथ'नोसै नै डिनारनि मालाय एरेन्जमेन्ट खालामगासिनो। ओंखारलांसै जोङो, ओमफ्राय दा बेलासियाव नायनोसै 9-10सोआव फैफिनसै डिनार खालामनो। बेनोमोन बेनौलिम बीचआ। ओमफ्राय नायनोसै दा मोनायाव जुदि नोंथांमोनाखौ लोगो हमफिननो हायोबा डिनार टाइमाव डिनारनि एनभायरनमेन्टखौ एसे देखायगोन नोंथांमोनानो हायोबा। नङाबाथ' दिनै प्लाना माबेथाय मिथिला। बेनोसै मोननै बीच बेरायबाय दिनै। डन, चलो लेट्स गो। पूरा नहा लिया हैं? पूरा नहा लिया। जैसे आरो टी शर्ट पिनू ना कार होता है
चलो मम्मा Shall we go? Done for the day. Dinner के लिए देखते हैं. मैं वहाँ शॉप है. Oh, it's there. Here, Meher. Gauni. Swimming pool. को पाओ बोले. Meher, come this way. Come the other side. मिल गया? आ जाओ. भैया कहाँ जा रहे क्या हैं? क्या लेके गए वो? भैया चेंज करने जा रहे हैं. आ जाओ. लेट्स गो. कम. ये वाला थोड़ा पकड़े रहना दो. कैमरा. मैं थोड़ा उसको हाँ? इसको चेंज कर रहा था. क्यों? चलो. बाय एवरीवन बोलो. बाय एवरीवन. जा गिले भाई तो नहीं. मैं स्विमिंग करूंगी मेरे घर में. हाँ. अभी बंद हो गया स्विमिंग. कल करेंगे सुबह को. Let's go freshen up first and then let's see. Let's step out. Huh? Let's step out. Freshen up and step out. Swimming tomorrow morning. Dabe bugine ne. Li dioge lene different na ma thai. Ali dei. आज हम लोग पहुंचेंगे ना. आपको कुछ आप सिटी में चलेंगे ना. बैंगलोर के अंदर तो हम जाते हैं ना. Come. सिर्फ वो आप जब बैंगलोर से गोवा तक आए ना उसी में प्रॉब्लम होगा. Hotel lo thangan se change kalna phinji. Bukha gasni.